हामबाय सासिनारि बेलाइखा हामबाय हामबाय जुमिराय त्रिपुरा दिनै जों दुर प्रग्राम खालामनानै बिसिंतै बो दिनै CPM 25 बोसोर खालायजा प्रधान बो दिनै CPM नि एक समयो दिनै बो याकारै दिनै जोंनि त्रिपुरा मथा जयनिं खालायजा तो बनो जों खाबाय खबाय लामसुगो এবং महाराष्ट्रनि बो दिनै जे सामानि मते महाराष्ट्रनि याकनो स्ट्रं खालायनायनि बागै এবং जोंनि त्रिपुरा मथानो स्ट्रं खालायनायनि बागै आजके बो दिनै जयनिं खालायजा बनो बेलाय हामबाय र आगे तो प्रथम तो CPM बिनि परे CPM 10 বছর आं प्रधान दं माने बिनि परे सर पाल्टाय होनो BJP BJP दं माने तिनि सिनि हालाय आं था त्रिपुरा मुथा फैहा गावनो महाराजानो हामजा महाराजानो समस्या लागै हालायनि त्रिपुरा मुथाने जे यूरोप ने बने सामनो हालाय ओ बुरि बदलनि बने आवरनो सामु दामन लागै बने दाबि दुआ आगे सঠিक आने जे बाखने मते हमाय आं हामजागै आं ताबो ताबोनि सिनि तिनि सिना आं उपेन्द्र खाहा आगे बाबा आव बितर रै दं आं मुथाना ताबो तिनि सिनि आं उपेन्द्र आं मुथानि दांनाय आं मुथाना तांखाय जै जुक्त खायरि खनाय आं सिनि प्रार्थी देवी त्रिपुराना बनो उन खायरि खनाय